ओइ बंला, नों जोंहानि बारियावनो थाथ'दोलै। जेब्लासिम नोंनि हिनजाव बंलिखौ नागिरनानै मोना, नों जोंहानि बारियावनो थाथ'दो दै। जागोन दे, नोंल' मोजां था दे नोंथां दे, जेबो सानलाबायना गोदाव सोरावनो दे। हे गसाइ, एम्बुबाबो बिराद साननो गोरोंलै नोङो। दे दे, नोंनि हिनजावखौ गाबोन मोजां नायगिरनानै होफैनोसै आं दै। आं उन्दुनो थांनोसै। ए गसाइ, मनसमायालाय मासेबां टेनसन दंलै। हेल' सामसि, उन्दुबाय नामा? गैया, उन्दुथ'वाखै। सन्थलाया दुब्लियाव थांनायानो दाबो सफैयाखै, बेखौनो नेगासिनो आं। मानसिया मबाइलबो लांफायाखै। इसेबां हर जाबाय दाबो मोनफैया बियो। मालाबा मालाबा बिदिनो गोबाव जायो, सोरनावबा सोरनावबा लोंबोबाबो गोबाव जायो। बेखौनो लामाथिं नायहरगासिनो आं, फैदोंना फैयाखै होननानै। ए दे, दा फैगोन बियो। मोनसे खोथामोनहाय सोमस्रि। औ बुं। माबाहाय न'आव जिरायना थानानैनो फैसा खामायनो हानाय मोनसे बुस्थु फैदों। मा बुस्थुहाय? बाहाय गोदान बुस्थु फैदों, फैसा सोनांगौ। बेनिफ्राय फैसा सोनानै मानसि सोनानै होयोबा एसे बुरजा मोनजायो, सामफ्रामबो फैसा हाबो। बेनिखायनो मालायनाव हाबस्लायस्लाय आंनावनो हाबदो आरो। आं जेबोखौनो मिथियाहाय। आंबो जेबो मिथियामोनहाय मिथिनायालाय। दे उनाव लासै लासै मिथिगोन। आं गाबोन नोंसानाव थांगोन। नों न'आवनो थागोन ना गाबोन? ओहो, जोंहा गाबोन माइसो गायगोन। दे होमबालाय आं माइ गायनो थांगोन। नों माइ गायनो फैगोन? औ, माइ गायनो थांगोनथ' आरो, माइ गायनो मोनैया गोबावथारसै। जाबायना रायलायनाया? नैहाय आंना दाउलाया सिखारबाय। दे होमबालाय आं दोनथ'नोसै। सन्थला, आयु मानसियालाय मा जानानै फैखो? सोरबाफोर माबाफोर होनहरलायबाय नामा नोंखौलाय? रावबो जेबो होनाखैलै। खोनाजाबाय, सोरबा माबा मोनसे होनबासो नोंनि बे मोखाङा बेफोरबायदि जायो। जेब्लाबो मिनिस्लु थाग्रा मानसिया बेफोरबायदि थाबा मिथिया जाबाय। दे खोन्थालाय, सोर मा बुंहरदों नोंखौ? मा होनना खोन्थानो आं? सन्थला, आं नोंनि हिनजाव। नोंनि गासैबो खोथाखौ मिथिनो थाखाय आंहाबो मोन्थाय दं। नोंनि दुखुआव, नोंनि सुखुआव आं जेब्लाबो बाहागो लागोन नोंजों। नोंल' खोन्थालाय। माबा बै दैखरनि मोदायजोखौ मिथियो दा? आरो रायखांलायबाय नोङो बै दैखरनि मोदायखौ। बे बारनिया एसे जुदासिनमोनलै। मानो लोगो हमनो थांबाय थायो नोंलाय? लोगो हमनाया माने आं दुमफाव फिसानि थाखायसो थांदोंमोन। ओमफ्राय दुमफाव फिसानि बेमारा गिदिरथार नामा सन्थला? औ गिदिरानो। डाक्टरा बुंदोंनो दुमफावा बारा गोबाव जोरनाय नंला होननानै। आयो, दा बेनि थाखायनो आङो बम्र दस्तिनि थाखाय दैखरनि मोदायजोनाव बोर बिनो थांदोंमोन आं, जाहाथे दुमफावनि जिउआ गोलाव जायो होननानै। ओमफ्राय मा बुंखो बियो? बुंदों आरो दुमफावनि बेमारा मोजां जागोन, बेनि बदल आं माबा मोनसे होनांगोन होननानै। मा होनांगोन? आं बोरै खोन्थाबावनो नोंनो, होमबाबो खोन्थानोसै आं। दुमफावनि बेमारखौ फाहामनोब्ला आंनि मोदोमाव गावा हाबफैसिगोननो। माने? माने आंनि बडियाव बे मोदायजोआ थानो नागिरदों, अब्लासो गावा दैखरनिफ्राय मुक्ति जागोननो। आयु, मा होनलाबायदों नों? बिदिखि जायो नामा? बेलेगनि मोदोमाव बेलेगा हाबनानै थाफैनाय? गाज्रि बुस्थुआलाय मोदोम मोदोम हाबखायो दा। दा बेखौनो टेनसन जागासिनो आं सोमसि। आं नोंसोरखौ गारनानै बोरै थांनो? सन्थला, मोनसे खोथा, इसोरनिख्रुइ देरसिन रावबो जानो हाया। गोजौआव सासे जोंहा बिगोमा जिरायनानै दंखायो, बियो जोंखौ जेब्लाबो नायहरबाय थाखायो। जों इसोरनि बेरेखा खामानि मावनोबो नाङा आरो मावनोबो हाखाया। बे दैखरनि मोदायजोनि खोथा बायदि बहा जानो हानो? जोंहा गोजौआव बयनिख्रुइबो देरसिन बिगोमा दं, बेनावनो जों बोर लाहैगोन दुमफाव फिसानि थाखायबो। नाथाय दुमफाव फिसाया थांनानै थानो हानाय नंलानो। आयो, बिदि बारा जाथारबाय आरो। औ, बेनिखायनो दुखुजोंनो आङो दैखरनि मोदायजोखौ लोगो हमहैदोंमोन। माबा आंनि जिउखौसो बिबाय। नुबायना सन्थला, फ्रियाव मोननाय बुस्थुआ गासिबो मोजां जाया होननाया आं जामारबाय दा। औ सोमसि, जाबाय। दे बेफोरखौ साननो नाङा जेबो, जोंहा इसोर दंखायो, इसोरा गासिबो थिग खालामगोन। थुदो ओंखाम जादो, गाबोन फुङावनो माइ गायहैनांगौ। बावदोंसो आंबो, अखायाबो माथो हागासिनो दङलै। जोंहालाय बै दहला हाखौ गायनो हागोन ना हालाब्रा? गायनो हायाबालाय दोनथ'नोसै आरो, जि हायाव बांद्राय दै जायाखै बेखौनो गायनोसै। गाबोननि हायाथ' फोमोनजोबखाबाय दा नों? औ फोमोनजोब्बाय आं, गायहैनोल'सो नांगौ। जागोन दे, नोंबो उन्दुनानै लादो थाबनो ओंखामखौ जानानै। गाबोन फुङावनो माइ गायनो ओंखारलांनांगौ, गाबोन माइ गायग्रा मानसिफोर फैगोननो। सोर फैगोन? आंग्रिमोनदि फैगोन गाबोन। दा दा मा जानोसै बायदि नायबाय थाखो? ओइ बे हर गेजेराव नों बेफोरबायदि दावराव खालामबाय थागोन नामा? सिमां मोनसे मोजां नुनायानो नोंनि दावराव दावसियावनो नुवासै आं सिमांखौ। नों सानफ्रामबो बिदिनो खालामबाय थायोना? आं मोजां मोजां सिमां नुबासो आंखौ फोजाफैग्रा, बिसनाफोरखौ दुम दुम दाम दाम बुलाबायग्रा। हा हाब आंलाय नोंखौ सिमां नुदों ना मादों आं मिथियाना। आं उन्दुबानो सिमां नुयो। आं मालायफोरबायदि मोजां गोसोयै उन्दुनो मोना। जै बिसनायाव हाबबाय सिमाङावसो थांखाबाय आं। बेनिखायनो आं उन्दुबा आंनि खाथियाव पेटार पेटार रायलायनाङा, मिथिबाय? आंलाय मानसिसो सोनो नागिरदों दा। मानसि सोनो नागिरबाय नो इसेबां हराव दावराव दावसि खालामगोन नामा नों? हा फैसा नांगौ होननायखाय नोंनो होबायलै। जानला मानला हाबलाबायनो नागिरो, मानसिफोर दल दामबानो मोसानो नागिरो। हा हाबानि बेमपाथि दामनाय बायदि मोनखो ना माखो नोंलाय फैसा सोनायखौ? बेमपाथिया दामबानो नोंबो मोसानाय। बांद्राय बुंबाय थानाङाहाय अमा राजा, देनां माहाजोन जाबा नोंनोबो होगोन आं। नाङा आंनि नोंनि फैसाखौ, खालि मोजाङै उन्दुनो होबानो जाबाय आंखौ। नंनायनि नङिनि फैसा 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 फैसा। दाद आं उन्दुबाय। है दोन, नोंजों जेबो जाया, गावबागाव सिरि सिरि उन्दु। आंहा गाबोन फुङावनो सोमस्रिमोननाव माइ गायहैनांगौ। माइ गायनायाथ' मोनसे बाहानासो, आसोल खोथायाथ' फैसा सोनायसो नङा होमबा? मिथिखायोबालाय मानोथो सोंदों? उन्दुदो। नोंबो उन्दुदो, सिरि सिरि दावराव खालामबाय थाना आंनि सेराव। जाबाय दे जाबाय, दावराव खालामला आं। दे एमाव फिसा नायनानै होलाय फैसाया हाबदोंना हाबाखै। नायगासिनो आं। देलाय देलाय बेसेबां हाबखो देलाय खोन्थालाय। आय र' र' नायग्रोनो हो मोजाङै। मालायफोरना हाबजोब्बाय दिहुनबायबो, आंहाना दाबो जाया आरो। आयै बेवहायबो माखासे प्रसेस थायो, फैसा सोनाय लोगो लोगोनो मोनारा आयै, दसे नेथ'लाय, आं खालामगासिनो दङ। मानसिबो सोनांगोन आयै। होमबालाय मानसिबो सोगोन आरो। अ आंहा बावदोंसो, बे सोमस्रिमोननाव माइ गायहैनांगौआ आंहा। बेनिफ्राय सोमस्रिखौ सोनोसै, सोमस्रिनि हौवाखौ सोनोसै, बेनिफ्राय बिसोरबा सोरखौ सोयै सोथोंसै। देलाय आबा नायलाय नायलाय बेसेबां जाखो आंना फैसाया। आयै र'लाय नायगासिनो। दा नोंनाव फैसा हाबथ'वाब्रा आयै, मानसि सोबासो हाबगोन। दा ट्रेडिं जागासिनो दङ नोंना, एसे टाइम लागोन आयै, एसे नेबानो जाबाय। आयै मालाय सानफ्रामबो हाबगासिनो दङ मालायफोरना, आंहालाय मानो नेनांगौसै? नों रोङाखै खोमाहाय। नोमादैखौसो थिनहैनोसै आं। थां थिनहैना लायथां, रोंसिगौखाय मादैया। मादैया रोङा जाबाय। मादैया जेखौ रोङो बेखौ आंबो रोङोब्रा आयै, नों धैज्य'ल' हमलाय। आंबो माबा मोनसे नायदों। मा नायदों नोंलाय? आंनासो मेन ट्रेडिं खालै, फैसाया दुगना बारायखायो आंना। 50,000 सोबा लोगो लोगो 1 लाखखा। आयै बिदिबो दङ। माथो मानसि सासे सोलायलायनाङा बेवहाय, 50,000 सोगोन बेनिफ्राय 1 लाख खामायगोन आं। आयै नंगौ नामा? नंगौ, खिन्थु गेलेनो रोंनांगोन। हाब नोंलाय गेलेनो रोङो ना रोङा? रोङो रोंनायालाय। होमबालाय माथोबाव हाबदो आरो, नोंफानिफ्राय 50,000 फैसा बिनानै होगोन आं नोंनो। वा मोजां खोनाथारदोंथ' आरो, नोंफानिफ्राय फैसा बिनानै होगोन होननानै। माथो फैसा डाबल मोनोबालाय होबानो जाबाय आरोहाय। मैया होनाया थोआखै, आरो फैसा नांबावगौ। हा मासेबां जुवा गेलेग्रा जाखोब्रा नोंलाय आंग्रिमोनदि? इसेबां जुवा दाइस गेलेनो लुगैदोंना? आं जुवा गेलेग्रा मानसिफोर नायगिरनानै होनोसै, नों गेलेबाय थाबानो जाबाय। आफा आया गाज्रिखौ बुङाखै, ट्रेडिं मार्केटआव माने शेयार मार्केटआव फैसा इनभेस्ट खालामबा बुरजायैनो मोनमारो आफा। रोदा आं जेबो खोनासंनो गोसो गैया। नोंसोर जाला जाम्बा जाम्बि खालामजायोना मानसिफोरजों। हा मानसिफोरा जाम्बा बानायबानो जाम्बा जानांगौ बे नङाब्रा, मानसिफोरा धल दामबानो नों मोसाफानांगौ बे नङा। जाबाय दे जाबाय, माइ गायहैनोसै आं। मा सोराना माइ गायहैनो होनखोलै बियो? नोंलानि मोननावनो। आच्छा बाल थाइबानि लारु, हरसे सिमां माने गोब्रामबायलै बियो। बाप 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 बाप, फैसा दोननाय, फैसा सोनाय, मानसि सोनाय, सोर सोर खर'आव सोनानै होयोब्रा बिसोरनोलाय। मालायखौथ' दावराव जालायगासिनो, मालाय बेबा बे बेबा बे सोलायलायगासिनो। आच्छा रायजोफोर, आंबो जुदि बेफोरबायदि फैसा सोनायाव हाबोब्ला नोंथांमोना आंनि खिथुआव हाबफागोन हाबफायाब्रा? माने आंनि सोनाय सोनाय सोफागोन ना सोफायाब्रा? दाद साला खामानि नायगिरना मोनाखैबा खामानियाव सोनानै होगोन आं। ओमफ्राय फावगालिया फैबाय ना फैयाखै? फैगासिनो दङ ना आफा। आच्छा बारु थाइबानि लारु। हे आफा बोराइ बाथौ, नों सासेयानो साथाम, नों साथामानो सासे। दहाय आफा बोराइ बाथौ, आंनि बे निदान समाव नों आफाया अराय सम आंनो लामा दिन्थि, मोजां लामा दिन्थि, जाहाथे आङो गाज्रि लामाखौ सौसिनानैब्लाबो मोजां लामाखौ मोनहैयो आरो संसार दानायाव आङो जेब्लाबो आलो गोजोनै रायजो मोनजालाङो। दहाय आफा बोराइ बाथौ, दहाय। सानथला, दुब्लियाव मानसिफोरा मालाय मोनहैजोब्बाय, जोंहासो दाबो मोनहैयाखै। थौदो थांनोसै। हे गसाइ, आंखौसो नेबाय थादों होमबा, आं लासैनो मोनहैगोन ना। नोंखौ आं बेफोरबायदि हारसिङै दोना माथो, गोदाव सोराव सानग्रा मानसिखौ। थौदो नों खोथियाफोरखौ रोगानानै होबानो जाबाय। दिनैथ' हालेवखालायनाङा, मैयानो ट्रेक्टरजों एवहोजोबखाबाय दा। औ एवहोजोब्बायमोन। आलिफोरखौ एसे खोबावनांगोन, ओमफ्राय खोथियाखौ रोगानानै फैनानै आं दखानाव थांनोसै, ओमफ्राय दुम्फाव फिसाखौबो नायहैनोसै। आंहाबो दा मोनायाव दसे नायहैनोसै। माइखौल' गायना फैग्रोनोसै दे। दे। बादालि न'आवनो दङ ना बादालिया? ओइ बादालि आं फैदों आं थफिराम नायनो आराम। खुलुमबाय। खुलुमबाय। बादालिया न'आव दङ ना? या फुङावनो माइ हाजिरा गायनो होननानै ओंखारलांदों। बाप्पा ओइ माइ हाजिरा गायहैदों? बेबो आं थासान्दियाव। माने आं थफिराम नायनो आराम आरोखि। माथो बांद्राय मोजांखौ नुवासै आंलाय। खोथायाव बुङो आंखौ खोथायाव थफिराम नायनो आराम। जियानो जादोला बादालिखौ बेफोरबायदि माइ गायनो होनाया मोजां जायाखैलै सिख्ला मानसि। आरो आंथ' बेखौ माइ गायनो मालाबाबो होआ। दे जाबाय, सोरनाव माइ गायहैदों बेलाय? आंबो मिथिया, गामियाव माइ गायनो होननानै ओंखारलांदों। आच्छा, नोंसोरनि गामिनि दुब्लियालाय बबेथिं? ओइ सिदा थांबाय था, दैमा फिसा मोनगोन, बे दैमा बारबानो जोंनि दुब्लिखौ मोनगोन। बेनो जों गामिनि दुब्लिया। ए होमबालाय। ओमफ्राय नों सोरमोन? आं नायनो आराम थफिराम। बबेनि नायनो आराम जाखो बेलाय? हाब बादालि फिसायालाय बेखौलाय माबोरै सिनायो? माइब्रानि लोंबा खर' सायो। ए गसाइ, दिनैसो सान्दुङा माथो थमब्लेट एसे नुजादोंलै। बिदिनो हायालासिनो थाबाय थालै इसोर, बिदिनो हायालासिनो थाबाय था। हा दहलानि हाखौ गायथारनांगौलै, नङाबा ओंखाम मोनजागाथारगोन। ओइ सान्दुं राजा, गोजोननाय थाबायलै। दसे ओरैनो खावब्ला नुजाफैनायखौनो एसेबां खुसि जानाङालै। दा अखा रानिखौ हासुला होजोबगोन आङो। जेबो नन स्टप मिथिना लायाखै। ए गसाइ, आंजोंलाय गासैबो बुस्थुआनो रायलायजोबथारो माथोलाय। दे जियानो जादोला। ओइ सान्दुं राजा, एसे मोजाङैनो दुंफैदोब्रा। जिफोरा नाफाम नाफाम थास' बिबार मोनामजोब्बायलै। नों एसे स्रां दुंनानै होदोलै। मा दरखारनो दुंनांगौ जाखो? हे जोम जोम अखा हनै अखा होननायखौ बावाखै आं दाबो। जोम जोम हादों हनै हादों बेफोर मेथाइफोरखौ बावाखै आं। अखाखौ लानानै जिबायदि मेथाइ रुजुयो नोंसोरो, आंखौ बै समाव गोसोखौनो खाङाब्रा। नोंसोर बिराद मथ्लबि ना, जि सुनोबाल' आंखौ गोसोखाङो, नङाबाथ' नोंसोरनो आंखौ नांथारालै। बिदि नङाब्रा, नांगौनि बाराखौलाय सोरथो लुगैनो? नांगौनि बारा? हा, आं नांगौनि बारा फैयो नामा? आंनि डिउटिसो बियो, डिउटि। नोंसोरनि थाखायनो आं मालाबा मालाबा हाजिरा मोना। नोंसोरनो अखाखौसो नांगौना? हो, नोंसोरनि थाखायनो हाजिरा दाननाय थाङो आंना। आरो बुंबावदोसो। बांद्राय रागा जोंनांलाब्रा सान्दुं राजा, अननानै स्राय दुंदो। बालाबो दुंनो मोननायनि गेब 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 गाबाखै। माया गेब गेब गाबाखैब्रा? माया गेब गेब गाबोलै सान्दुं राजा? थोद, बेफोरखौबो आं नोंनो खोन्थाबाय थानांगौ नामा? दे दे, नांला नांला, जायखिजाया मोजां दुंबानो जाबायलै सान्दुं राजा। दरखार गैया, दुंनो मोनैनि थाखाय बालाबो गेब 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 गाबाखै। देब्रा दे, गेब गेब गाबलायनाङा, दुंबानो जाबाय दसे समनि थाखाय, अब्लासिम जिफोर सुनानै लानो। थैलाय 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 थै, नुबायना नुबायना नुबायना, जायगायावनो फोरमान मोनबाय। आंखौ नोंसोरो दाहोना बायदि मोनो नङा होमबा? दाहोना मा गदायनि फिसाला बायदि खालामो नोंसोर आंखौ। सान्दुंखौथ' नोंसोरनो नांखाया, अखाफोरखौसो नांगौ, अखाखौसो नांगौ, बारखौसो नांगौ नङा होमबा? सान्दुंखौलाय बहा गोसोखांनो नोंसोरलाय? बालाबो दुंला एबारनिफ्राय, आं हले थाखुमायबाय। ओइ गसाइ, नोंखौनो भगबान मानिसिगोनलै आं दिनैनिफ्राय। गलियाखै आं। अननानै हादोब्रा, एबारनिफ्राय नोंखौ लानानै मेथाइ रनसायगोन, फिल्म बानायगोन, सल' बानायगोन। आं मेथाइ खोनासंदों, जेबो खोनायाखै, बाय बाय। हे गसाइ, सान्दुंजों रायलायनायावनो खोथिया रोगानोसो बावलायलांबाय आं। ए बाजैमोन, गोसो होनानै खोथिया फुथार, आं माखासेनो खोथिया राननानै हैनोसै। ए माथो नाफै बिमासो, थाथ'लाय थाथ'लाय। ए नोंबो माइ गायफैदों माथो, एमएलए नि हिनजावानो। आं एमएलए नि हिनजावफोरा ओंखाम जाया आरो, बिसोर खिया हासुवा। अब्लाबोहाय माहाजोननि हिनजावफोरालाय माथो माइखौनो गाया, दुब्लियावनो ओंखारा। नोंबो माहाजोन जानो हागोन आरो न'आव जिरायना थानानैनो। ए आंखौ जावखोना माखोसै? आंहालाय नोंसोर बायदि खाफाल गैयाहाय। ओइ फाग्लि, नोंखौ जावाखै, नोंखौ माहाजोन जानो थाखायसो राहा लामा खिन्थिनो नागिरदों आं। सानसेयावनो फैसा हाबबाय थागोन। माबायदि बेलाय? आंबा हाबबाय मैयासो, आंबो सानफ्रामबो फैसा मोनबाय थासिगोन। नै सोमस्रिखौबो दासो सोनानै होबाय आं। दाना आइ बिखुनजोआबो हाबबाय, जोंहाना फामेमोनाबो हाबबाय, नोंबो हाबदो, सानफ्रामबो फैसा खामायबाय थादो। हा फैसा मोनमारगोन आरो? आंबो दावराव खोनादों खोनानायालाय। माथो मोननायाबो मोनदों नालाय, दे नोंबो हाबदो आरो। होमबा आं हौवानाव सोंग्रोनि। गावबा गावनाव फैसा दंबालाय हौवानावलाय मानो सोंनांगौ जाखो? हाबदो। हौवाफोरनि खामायनायखौल' जाबाय थाबा जालाहाय, आजिखालि हिनजावफोरनावबो एक्सट्रा फैसा थानांसिगौ। नंगौबोहाय, आं बोरायनाव फैसा बियै बियै बानाय मोनथारबाय। मालाबा खरसा जानो फैसा बिबाबो बुजालाबायोसो। होमबालाय माथो, दे आंनावनो हाबदो। दा मोनायाव आं फिसालाखौ थिनहरगोन दे। ए जागोन, फैसाखौ मोनोबालाय हाबगोन आरो। दे दे, दा मोनायाव आं फिसालाखौ थिनहरगोन। फैसाया दंबा जगार खालामनानै दोनबानो जाबाय। गाबोन समफोरनिफ्रायनो फैसा मोनबाय थागोन सानसेयावनो सानसे। ए होमबालाय बेहाय मोजाङैनो साफाय, दाबो जाया आरो। माइ गायनाया नोंसिना बिदि जाबाय, फटकसो लालायगासिनो। औहाय, दहायनिफ्रायनो माइ गायनो फैनायानो हनै फटकसो लालायगासिनोसै। बिदिनो जाजोबथारबाय सिख्लाफोरा, फटक लानोल' थाङो। दे होमबालाय थाथ'लायदो, आं थांनोसै। औ दे, आं फिसालाखौ थिनहरगोन दे। दे जागोन। हाब फिसौफोर गायफैदो माया, रिल्स मोनसे मोजां बानायबावनि। माथो बुंबावनोहाय बिसोरखौलाय, थाथोंसै। बुंबा बिमा बिफाफोरासो गाज्रि मोनलाबायगोन। औ, बिमा बिफाफोरासो गाज्रि मोनगोनथ' आरो, बेनिखायनो आं जेबो बुंथाराखै। दाबो माइ गायाखै फाग्लिफोर? गायनोसै। माला गायनांगौ जाखो गसाइफोर, दब्लायसेल'सै माथो गेलेनायासो बारा जाबाय नोंसिनालाय। गायदो गायदो, ओरैनो नामुमनि आन्थाल'सो माइ गायनो फैदों होननाय जासिगोन माथोलाय। आंखौ थगायबाय नामा? सन्थला जेबो नङा दे, ओरैबाबो गायखांखासिगोन। सै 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 सै, मा जाबावनांगौ जाखोलै बिसोरजोंलाय। आंबो बेखौनो बुंदों, गैया मानिया, दहायनिफ्रायनो भिडिअसो लागासिनो। आरो दसे गायना होनायावलाय माथो जायो? नांगौबा हाजिराखौनो होगौमोन आं। ओरैनोबा दानि जुगाव सावरिखौनो मोनलाब्रा। औहाय, दाना सावरि जालायनायानो गैला। गोदो फाला बदल गायलायलायोमोन, दाना बेफोरबायदिबो गैला। गोदोनि बायदि दिनानो गैलाहाय, ज' ज' मावलायनाय, ज' ज' एदावलायनाय गैला। औब्रा, बेनो जाबाय। दाखालि दुब्लायाव माबा मबाइल लानोल' फैयो मानसिफोरा, आं मबाइलखौबो लादो, गायदोबो फुदोबो आरोलै। ओइ, आं बांद्राय बारा रागा जोङोलै। ओइ थांदो थांदो, आंनि आलि गोरलैयाव जिरायनाङा। जिरायाखैहाय, लामायावसो जिरायदों। थांदो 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 थांदो, नांला आंनो नोंसोरखौ, थांदो। जागोन दे। मालाय गायनो गोरोंफ्रा बैथिं गायलायलायगासिनो, बेसेबांसो मबाइल मबाइल। बाप्पा ओइ, माथो दुब्लिया समायना रमायना जानानै दंथारोलै। ए थफिरामसो माथो, जोंनि दुब्लियावलाय मा मोनफैदोंहाय नोंलाय? आं बादालिमोननि दुब्लियावसो थांदोंमोनलै, बादालिखौ नुवासै आं, बेनिखायनो नैबे दुब्लियावसो नायगिरफैदों आं। बादालि, बादालिया बैथिंजायसो गायहैदों खोमाहाय। आच्छा, दे होमबालाय। ओइ, थांगोन ना थाङालै नोंसोर? थांगोन। थांनोसै थांनोसै। खालि भिडिअ बानायल' फैबाय थागोन आंनि दुब्लियाव, गायनाबो होआ मानाबो होआ। हेल' फावगालि, नों फैबाय दङ ना? आं नोंखौ बास स्टेसनाव नेगासिनो दङ फावगालि। दे नोंल' फैबाय था। दे फावगालि। मा खालामफैदों नोंलाय? आं ना? मानो फैदों नों बेवहाय? ना नोंबो फावगालिनि थाखाय फैलायबाय? जुदि फावगालिनि थाखाय फैदोंबा जल्दि थां। जों बिनि बिमा बिफासो, जों मोजाङैनो मिथिगौ गावनि फिसाजोनि थासारिखौ माबायदि हेन्देल खालामनांगौ। एमाव राजा, न'आव थांफिन। नाथाय जेबो नाथाय नुथाय गैया, थां। जागोन दे। फावगालि, आंखौ गाज्रि मोननांलालै, आं नोंखौ लोगो हमनो हायासै, आंखौ निमाहा होदो फावगालि। एमाव राजा, फावगालि, एमाव राजा। आयै, आरो आफा। बेवहाय फै। फावगालिहाय मोजाङैनो मोजां सफैबाय दे, मोजाङानो जाबाय। आयै, आंखौ निमाहा होदो। बेफोर गासिबो न'आव जाजोबगोन, थौदो न'आव थांनोसै। औ आयै। फावगालि, नोंजों आं जोबोद रायलायनो गोसो जादोंमोन, नाथाय आं हाला। उनाव रायलायसिगोन फावगालि। बिथिंजाय मा मोखां जाबाय थादो, थौदो थांनोसै। औ आफा। फावगालि, नोंजों आं रायलायनोनो मोनासैलै। मोजां मोननायनिख्रुइ बिमा बिफाया बांसिन मोन्थाय दङ फिसानि सायाव, बेनिखायनो आं जेबो बुङासै। उनाव मोजां रायलायसिगोन फावगालि, मोजां रायलायसिगोन।